फरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ दा सिएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव गोबां कमेन्ट्स फैदोंमोन दा दाखालिसो नोंथांमोननो लेटेस्ट आपडेट लाना फैदोंमोन आरो लोगोसे जोबोर मोजां आपडेट बिनि थाखाय नोंथांमोना जायफ्रानोखि एसएचजि मेम्बार्सफोरनि राङारि अनसुंथाइ मोनग्राफोर नोंथांमोननि रांनि माखासे आपडेट लाना फैदों दा गोबाव खालामा जों डिसकास खालामगोन दा फार्स्टआव जों फैग्रोबाय सिएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव दा गोबां कमेन्ट्स आरो लोगोसे गोबां सोंगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो कमेन्ट्सनि गेजेरजों खिथाहरदों जे इन्टारभिउ अरेल टेस्टआ जागासिनो दङ स' बे नंमारगौ नोंथांमोननि अरेल टेस्टआ जागासिनो दङ अरेल टेस्टआ नोंथांमोना अफिस वाइसआवहाय जागासिनो दङ गाव गाव जि स्किम लादों बिनि अफिसाव बिनि इन्टारभिउआ जागासिनो दङ स' बेनिफ्राय खायसेनाव कल थांदों आरो थाङाखै बाट बे नोंथांमोना बेखौ एसे खबर लाबानो जाबाय अफिस लेभेलाव जे नोंथांनि लिस्टआ दंना गैया जे नोंथाङा अरेल होनो लिस्ट दंना गैया बेखौ थांनानै एसे खबर लाबानो जाबाय जानो हागौ नोंथांमोना कल थाङाखै एबा कमिउनिकेसन जायासै जायनि जाउनाव नोंथांमोना जेबो मिथिनाय जायासै दा ओरैबायदि जायो बाथ्राया हमना ला 2 लाख लाइमोनफोरनो होगोन नालाय साफायाव 2 लाख बेनिफ्राय 5 लाख 3 लाख स' बिनि गेजेराव माखासे इन्टारभिउनि थाखाय सर्टलिस्ट खालामो सेलेक्ट खालामग्रोयो इन्टारभिउनि थाखाय आरो बै सेलेक्ट खालामनायाव नोंथाङा नाम थानांगोन अब्लासो नोंखौ कल खालामगोन नङाबा नोंखौ खालामनाय नङा अब्लाबो जुदि नोंथांनाव कल थाङाखैबा अफिसाव खनसे भिजिट खालामना सोंबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन अब्ला बै समाव मोनदोंमोन मोनसे एप्लिकेसन मोनदोंमोन एक्न'लेजमेन्ट मोनदोंमोन बेखौ लांनानै जाहाथे नोंथांमोना खबर लायो एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना गासिबो रोखा जागोन दा बिनि राङा स' बिनि रांखौहाय मार्चआवनो सोगोन होनना बुंदों मानोना मार्चआव फाइनान्सियेल इयार लास्ट इयार बेखायनो बे बोसोराव रांखौ सोगोन बेखायनो नोंथांमोना मोननो गोनां किस्तिखौ 50% नोंथांमोना मोनगोन 50% मोनगोन बेनिफ्राय 2025-26आव नोंथांमोना 50%खौ मोनबावगोन दा 50% मोननायजों नोंथांमोना खामानि मावनांगोन स' खामानि मावबासो नेक्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना 50% स' बेनिफ्राय जेब्ला मोनोना अब्लाथाय नोंथांमोना 10 बोसोरनि गेजेराव एबा 5 बोसोरनि उनावहाय नोंथांमोना किस्ति हिसाबै सुख'नांगोन 50%खौ आरो 50%आ नोङो फ्रियावनो मोनबाय नोंनि जि खामानि मावनो लानाय थांखि बे खामानिया जाफुंनांगोन अब्लासो नोंथांमोना साक्सेस जागोन दा बे जाबाय सिएमनि आत्मनिर्भर स्किम दा बेखायनो बेखौ नायग्रा मोनसे साख्रि एप्लाइ जागासिनो दङमोन दा बेनि लास्ट डेटआ 8 मार्चसिममोन दा बेनो जाबाय चिफ मिनिस्टार्स फेल' होनना बुंदोंमोन जाय नोंथांमोनखौ एप्रुभ खालामगोन भेरिफिकेसन खालामगोन फिल्डआव खामानि मावगोन बे स्किमखौहाय इमप्लिमेन्ट खालामनायाव बे जाबाय नोंथांमोननि सिएमनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव दानिया फैबाय नोंथांमोननि एसएचजि नोंथांमोननि हमना ला सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथांमोननिया फर्म साबमिटआ मैया लास्ट डेटमोन जोब्बाय स' लास्ट डेट जोब्बाय स' बिनि लास्ट डेट जोब्बाय जानो हागौ मोनफा मोननैयाव थालांदों ब्लक लेभेलाव दा मैया ब्लक लेभेलाव ब्लक लेभेलाव बियो फाइनाल फर्म साबमिट जाजोब्बाय एन्ड बेनिफ्राय दा फाइनाल फर्म साबमिट जानाय लोगो लोगो ब्लक अफिसाव माखासे भेरिफिकेसन जागोन भेरिफाइड खालामगोन नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ भेरिफाइ खालामगोन एन्ड गासैबो जुदि भेरिफाइड जाबाथाय नोंथांमोननो किस्ति फार्स्ट किस्तियाव बेनो जाबाय 10,000 नोंथांमोननोहाय होनाय जागोन जायनाखि नोंथांमोना मेम्बार ग्रुपनि नोंथांमोननो फार्स्टनि किस्तिया जाबाय 10,000 बे 10,000खौ नोंथांमोनाबो नैबे मार्च दानावनो मोननायनि चान्सआ दं मानोना 31 मार्चआनो लास्ट फाइनान्सियेल इयार बे बोसोरनि बेखायनो नोंथांमोना बे बोसोरावनो मार्च दानावहाय रांखौ मोननायनि चान्सआ दङ आरो बेखौ बुंदोंमोन राङारि अनसुंथाइखौ जायखिजाया चिफ मिनिस्टारा बुंदोंमोन जे मार्च दानाव सोगोन होननानै बेखायनो जायनिखि ग्रुपआव दङ नोंथांमोना दाबावैनो एकाउन्टआव 10,000खौ मोननो थांगासिनो दङ बेखौ जों नुहुरदों देन बेनिफ्राय बेखौ मोननाय लोगो लोगो नेक्स्ट बोसोराव नोंथांमोना बेंकनिफ्राय 25,000खौ नोंथांमोना मोनगोन बेखौथ' मिथिखागौ नाथाय बे 25,000खौ मोननोनो नोङो नैबे 10,000जों खामानि मावनांगोन अब्लासो नोंनो नैबे 25,000खौ होगोन आरो 25,000निफ्राय नोंथांमोना 12,500खौथ' मोनखाबायानोसै एन्ड 12,500खौ नोंथांमोना बेंकनो हरफिननांगोन थाइसेबो इन्टारेस्ट होनाङा दा बेनोमोन आरो नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटआ 6 मार्चआ लास्टमोन अफिस लेभेलाव बेनिफ्राय ब्लक अफिसाव गासैबो सौहैजोबनानै बेनिफ्राय भेरिफिकेसन खालामनानै एन्ड बेखौ डिस्ट्रिक्टआव बेखौ भेरिफाइ खालामबावगोन एबा डिस्ट्रिक्टआव बेखौहाय माखासे काउन्ट खालामगोन एन्ड बेनिफ्राय स्टेट वाइसआव थांनानै बियो राङा नोंथांमोननि एकाउन्टआव हाबहरनाय जायो बा सोहरनाय जायो दा जायखिजाया नोंथांमोना जायफ्रा गासैबो अके दङबा नोंथांमोना बे रांखौहाय मोनखागोन दा अके मिन्स बेनो जाबाय नोंथांमोननि बेंकजों बेनिफ्राय आधार कार्डजोंहाय नोंथांमोना लिंक थानांगोन लिंक गैयाबा दानि जुगाव रांखौ सोनो हाया स' बेखायनो जेब्लायबो नोंथांमोना बेंकखौहाय एक्टिभ खालामनांगौ सरकारनि राङारि अनसुंथाइ मोननोबा जुदि नोंथाङा एक्टिभ खालामना लायाबा केवाइसि नांनायफोरखौहाय राङानो हाबनाय जाया जेरै पिएम किसानावबो हाबासै एबा अरुण'दय हाबासै एन्ड बिनिफ्राय जोबनायाव गोबां कमेन्ट्स खालामो नोंथांमोननि 3.0 अरुण'दय नोंथांमोननि फर्म साबमिटआ माला बे 3.0आ इलेक्सन उनावसो जागोन नोंथांमोना बे दायो जानाय नङा उनावसो जागोन जेब्ला 2024नि जोबनाय फारसेथिं अर्डार फैयो अब्लाथाय नोंथांमोना मोनगोन मानोना आसाम स्टेटआव गासै 52L नोंथांमोना रेशन कार्ड दङ नाथाय बिनि गेजेराव 27L आल' हमना ला रेशन कार्ड
गोनांफोरा माने अरिजिनेल स्किम मोनदों नाथाय गासिबो मोनाखै स' बेखायनो एप्लाइ जाबाय थागोन आरो जायनानो कार्ड दङ बेनो मोनगोन होननानै बिथांमोना अलरेडि एनाउन्स खालामखादों